बीटीसी काउन्सिल बिसायख'थिया जेसेबांनो खाथि सफैदों एसेबांनो माखासे दैदेनगिरिफ्रा हा पाट्टा होनायनि राजखान्थिनि बाथ्रा बुंनाया बारानिफ्राय बारा जाबोदों आरो बेखौ लानानैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा रोखा फोरमायदों आरो बे बाथ्राया सैथोदि बिसायख'थि खाथि सफैब्लासो गोबां दैदेनगिरिफ्रा हा पाट्टा होनायनि बाथ्रा बुङो। भारत उदांस्रि जानायनिफ्राय रावबो हा पाट्टानि जेंनाखौ फोजोबस्रांनो सासेबो दैदेनगिरि एमएलएफोरा आवगायबोआसै आरो बे बाथ्राखौनो बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा, जेराव बिटिआर सरकारनि जा मिशन जा मावथांखि बे जाहैबाय मिशन बैसोमुथि 1 नि गेजेरजों लाख लाख सुबुंफोरा हानि पाट्टा मोननो हादों। बिनि अनगायैबो फिन आरोबाव बिटिआर सरकारनिफ्राय थामहिनबा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनिफ्राय फिन आरोबाव लन्च खालामबाय मिशन बैसोमुथि 2 नि गेजेरजों आरोबाव गोबां मानि हानि पाट्टा मोननो थांगासिनो दं। दा बेफोरनि गेजेरजोंनो गोबां मानि बाथ्रा बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बिसायख'थि खाथियावल' माखासे दैदेनगिरिफ्रा हानि पाट्टा बाथ्रा बुङो, जेराव थांनाय गोलाव समाव बे समाव बुंनांगोन बिटिआर काउन्सिलाव गासै थामहिनबा हाग्रामा महिलारि बिथाङा 19 बोसोर सरकार सालायबोबाय। बै 19 बोसोराव बेसेबां रायजो राजाफोरनो हानि पाट्टा होदों आरो आथिखालनि जा प्रमद बर' बिथाङा हा पाट्टा एबा हानि पाट्टा होनायनि सायाव बाथ्रा बुंदों, बिथाङाबो बेसेबां हानि पाट्टा रायजो राजाफोरनो होनो हाखो। बेनि गेजेराव माखासे माने बाथ्रा एबा माखासे माने दान्थे बिदान्थे जाबाय थानायखौ नोंथांमोना नुबोगासिनो दं। दा बे समाव बुंनांगोन थांनाय समाव हाग्रामा महिलारि बिथाङाबो हानि पाट्टा होदोंमोन आरो आथिखालनि प्रमद बर' बिथाङाबो हानि पाट्टा होदों, नाथाय बिथांमोननि अनजिमानि गेजेराव गोबां फारागथि नुनो मोननाय जादों। बे हाग्रामा महिलारि बिथाङा 19 बोसोराव 1623 न'खरनो हानि पाट्टा होदोंमोन, नाथाय आथिखालनि जा प्रमद बर'नि दैदेननाय सरकार इउपिपिएल सरकार बे 5 बोसोर आबुं जायैनि गेजेरावनो 3,23,000 न'खरफोरनो मिशन बैसोमुथिनि गेजेरजों हानि पाट्टा होनाय जादों होननानै आरो एबा हानि पाट्टा होनायखौ बे समाव रोखा नुना मोननाय जादों। दा बेखौ लानानैनो गोबां बाथ्रा बुंदों, जाय समाव एबा रायजो राजानि हानि पाट्टानि खामानि मावनांगौ बै समाव मावासै, नाथाय बिसायख'थि खाथि सफैब्लाल' माखासे गोबां राजखान्थि दङ। दा गोबां राजखान्थिफोरनि दैदेनगिरिफ्रा राजखान्थि समावल' एबा बिसायख'थि खाथियावल' हा पाट्टा होनायनि बाथ्रा बुंदों होननानै बे समाव रोखा फोरमायदों। थांनाय 75 बोसोरनि गेजेराव रावबो मन्त्रि एमएलएफ्रा एबा गोबां एमएलए, गोबां मन्त्रि, गोबां एमजिएम, गोबां बेफोरबायदि दैदेनगिरि जालांबाय, नाथाय रावबो हानि पाट्टानि जेंनाखौ एबा हानि जेंनाखौ मावफुंनो फैयासै। नाथाय आथिखालाव प्रमद बर' बिथाङा सेथि महरै नोजोर होदों हा पाट्टा एबा हानि जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय आरो साफ्रोमबो एबा माखासे दैदेनगिरिफोरखौ आरो माखासे रायजो राजाफोरखौ बे समाव माखासे दैदेनगिरिफोरनि बाथ्रायाव मिसलिड जाजानो एबा जानायखौ एबा जानाङा होननानै बे समाव रोखा फोरमायदों। मानो होनबा हानि पाट्टाखौ लानानै गोबां बेले बेजे खालामनो हागौ एबा बेले बेजे खालामनो नाजायो, बेफोरनिफ्राय सांग्रां जानाया मोजां होननानै बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा रोखा फोरमायदों। दानिया फैदो बिदिब्ला हानि जेंनाखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंदों जों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिफ्राय आबुङै खोनासंनानै लादिनि। बहुत সময়त भूमिक লৈ পেলাই बहुत মানুহে ৰাজনীতি কৰে। ইলেকশ্যন আহিলে ভূমিৰ কথাবিলাক বেছিকৈ ওলায়, কিন্তু স্বাধীনতাৰ ৭৮ বছৰত বহুত মন্ত্ৰী আহিল গ'ল, এমএলএ আহিল গ'ল, চৰকাৰ আহিল গ'ল। আজি আমি ৪ বছৰত 3,23,000 পৰিয়ালৰ সমস্যা সমাধান কৰিলোঁ, কিন্তু আগৰ সময়ত 1,000 সমস্যা সমাধান কৰা মানুহ ওলোৱা নাছিলে। আৰু সিটো চাবলৈ গ'লে ১৭ বছৰত আগৰ চৰকাৰে মাত্ৰ 1,600 সমস্যাই সমাধান কৰি থৈ গৈছে। তো সেইকাৰণে আজি আমি চেষ্টা কৰিছোঁ যে বড়োলেণ্ডত ভূমিক লৈ পেলাই কোনো ধৰণৰ যাতে সংঘাত পুনৰ নহয়, ভূমিক লৈ পেলাই আমাৰ মাজত ভুল বুজাবুজি নহয়, ভূমিক লৈ পেলাই আমাৰ কোনো জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত ৰাজনীতি কৰিব যাতে নোৱাৰে, সেইকাৰণে ভূমিৰ সমস্যাটো মেক্সিমাম লেভেলত সমাধান কৰাৰ কাৰণে আমাৰ চৰকাৰখনে আমি আগবাঢ়িছোঁ। আৰু যিবিলাক নন কেডাষ্ট্ৰিয়েল এৰিয়া আছিলে, য'ত জৰীপ হোৱা নাছিলে, এই এৰিয়াবিলাকো অলমষ্ট মোৰ দেন 80% জৰীপ কৰা হৈ গ'ল। ইতিমধ্যে 37 নন কেডাষ্ট্ৰিয়েল এৰিয়া জৰীপ কৰা হৈ গ'ল আৰু কিছুমান নন কেডাষ্ট্ৰিয়েল এৰিয়াবিলাকত আমি ভূমিৰ পাট্টা দিবলৈ ইতিমধ্যে গৈ আছোঁ আৰু তেখেতসকলক ভূমিৰ অধিকাৰটো আমি প্ৰদান কৰিবলৈ গৈ আছোঁ। গতিকে আজিৰ সময়ত মই ধন্যবাদ জনাইছোঁ আমাৰ প্ৰত্যেকটা
জাতীয় সংগঠন সামাজিক সংগঠন ইয়াত উপস্থিত হৈছে আৰু নিজৰ কথা ৰাখিছে আৰু চৰকাৰে কৰিব বিচৰা কথাখিনি বুজিবলৈ চেষ্টা কৰিছে এইখন কাউন্সিল চৰকাৰ হয় এখন ৰাজ্য চৰকাৰ নহয় তথাপিতো কাউন্সিল হিচাপে যেহেতু ভূমি সাবজেক্টটো আমাৰ তাত এইটো ট্ৰান্সফাৰ সাবজেক্ট হস্তান্তৰ কৰা সাবজেক্ট এই কাৰণে এই ভূমি বিষয়টো আমি লৈ পেলাই হাত খাবতি বহি থাকিব বিচৰা নাই আমাৰ দাদা ভাইসকল জাতি জনগোষ্ঠীবিলাক নিজৰ লগতে অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠান গঢ় দিয়াৰ কাৰণে য'ত ভূমি লাগে এই ভূমিখিনি আমি প্ৰদান কৰিবৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰিছোঁ